दाउबा दङ ए दाउबा साखौ नस्थ' खालामनाङा गारबाय आं गारना होबाय मालाय थाथो मानो माबा गन्थंआनो जि स्रें स्रें मोनखारो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दन्स्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ माने आंनि मिस इन्डियाया आंनि साइकेला आं बेखौ सालायनायानो जाथारा आरोना बायनायनिफ्राय खनब्रैसो खनबासोल' सालायनाय जादों ओमफ्राय न' सिङावनो दोनबाय थानाय जायो ओमफ्राय आङो बेखौ दिनै ओरैनो बैथिंजाय लामाथिंजाय सालायहैनो नागिरदों आरो ओमफ्राय जाहा मुथुआबो सालायगोन बिनाबो साइकेल दंखायो जों सानैजों सालायलांगोन आरो ओमफ्राय जों माहा मोनहैयो नायलांबाय थादो लोगोफोर जाहा मुथुआ देलायगासिनो देलायखाङाखै आङो देलायखांबाय ओमफ्रायो जाहा मुथुनि साइकेला होथाय न'आवहाय रावबो गैया ताला मारिजोब्बाय सिखावफोरबो फैनो हागौ नालाय बेनिखायनो ताला मारिबाय जोंनिथिंजाय सिखाव फैयो नालाय गेजेर गेजेर स्कुटिफोरबो खावना लाङो ओमफ्राय साइकेलखौबो आङो खावजानो गिनानैनो न' सिङाव दोनबाय थायो आरो ना मुथु मारिखांबाय ओमफ्राय नोंनि साइकेलखौ लाबोदो नै मुथुनिया साइकेला बेनो लाबो बेयाव हुगारनांगोन ना माहाय साफानो सेनानो गनायसो दां माथो न गनाय नङा न मुथुना पामानो गैया साइकेलाबो बे मुथुआबो साइकेलखौनो सालायथारा बेनिखायनो न' सिङाव दोनबाय थानाया बेमा बेन्दों जालायलायना दङ ओमफ्राय नै आंनाबो मिस इन्डिया न' सिङाव थायै थायैनो बोरायलांबाय बोरायनायथ' जाया बियो बुरैनायसो जागोन नङा मुथु बुरैलांबाय आरो आंना साइकेल पाम्पखौ सोखांबाय ओमफ्राय नै बै फार्मासियावहाय मोनसे मलम लानो नागिरदों मेन्टु प्लास बिराद बोरैबा बोथोर सोलायनायजों लाबजों गगा मोनहां लोमजाहां बेबायदि मोनबाय थादों आरोना आंथ' बे मलमखौ बिराद लाखायो सानफ्रोमबो लायो आङो बिराद मोजां मोनो गगा मोनहां जानायफोराव बेखौ लाना होबाय थाब्ला स्रां मोनो नालाय ओमफ्राय जाहा मुथुआबो खर' माहाय सानाय मोनदों आरो आंनाथ' गन्थंआनो खोलाब मोनदों बेनिखायनो बायनानै लाखानोसै होननानै लाबाय आरो आयौ माइसि फिसा नुदों आंखौ मानसिया जेरै रेस्ट नुगोन सोरजिथिं ओमफ्राय आङो साइकेलखौनो बारा सालायनाय जाथारा नालाय गोबाव मानि जाबायमोन दिनैसो सालायदों ओमफ्राय आथिंखौनो रेवनाय मोनलायलायदों आरो सालायथाराबा बेबायदिनो जायोना नै जों बे सखायावनो थांदोंमोन बेयावहाय पक'रि एरि फानो नालाय ओमफ्राय बेरायथ'थ' जाहैनो होननानै थांनायमोन आरो गैया फानाखै दिनै नै जों सेन्टाराव फैनाया सेन्टारथ' नङा सखायाव फैदोंमोन आरोना पक'रि जानो ओमफ्राय मालाय सखायानो बन्दसो ओमफ्राय जोङो फै बिस्रानाव मोनफैबाय बिस्रानाव माने सोरानाव बिखुनजो जायो आरोना बिखुनजो लाहानाव मोनफैबाय लदाबारि गामियाव आङो बिस्रानाव खनसेबो फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम आरो बिराद खाथिसो होनबाबो फैनाय जाया दिनै फार्स्ट टाइम फैबाय ओमफ्राय साहा लोंनानै थांसै आरो ओमफ्राय आङो बिस्रानाव मोनसे फुलखौ पसन्द जादों ओइखौ देखायहरलाय
लानानै थांसै आरोना दा थांनायावहाय फैनाय लाब जामारबाय जाहा फुल मोनलांसिगोन सा लोंग्रोनो र' सा लोंसिगोन नै जोङो लोंबायानो आंथ' साहाखौ लोङामोन ओमफ्राय दिनैसोनाव फार्स्ट टाइम थांनाय लोंदो होनना बुंनायखौ लोंस्राबाय आरो मोजां खाबा माबायानो जों न'आव मोनफैफिनबाय ओमफ्राय जोंहानि न'नि लामायावहाय भिडिअ मोनसे लादो जोङो केमेराखौ रावबो हमना होग्रा गैयादि बेनिखायनो लामायाव दोननानै बेबायदि भिडिअ लाबाय आरो बेबायदि भिडिअ लानो गोसोमोन नालाय बेखायनो दोननानै लाबाय ओमफ्राय आंना भिडिअआबो बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै